Parlo biau phang là chứ tiền giả cái ra chứ parlo kan ada parlo bau kan porsi parlo kan phang là jagan manusia birat dongmon time jana kan makasih थांलाबायबाय एसे सेंबाय मानसिफ्रा नांगौबा खेबसे आखाइ खबदो माला टाइमा एकथा जाखो फात्ता मोनलायासै फाग्ला जागोनलै दे एसे बिहामजोफोरखौ लानानै खननाय जासिगोन फाग्ला सिंगारा बोराय फाग्लासो बियो सेंग्राफ्राबो बोराय फाग्लासो वाबे बाचा सिनाय लामाथ' गोजानद्राय जादों एसे